खुलुमबाय स्टुडिअ दं आं उदांस्रि मोसाहारि। राबां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि हारिमु मावबादाया मैया जोबनानै थांबाय। बाक्सा जिल्ला सालबारि महकुमानि बेन्दोंनि सिमला पुलिस थानानि सिङाव थानाय राबां बर' बाजारनि UN एकाडेमियाव थांनाय 2 एप्रिलनिफ्राय 12 एप्रिलसिम 10 साननि थाखाय राबां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादजों खुंफुंजानाय हारिमु मावबादाया मैया जोबनानै थांबाय। बे जोबथा सानाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैयो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि हारिमु नेहाथारि कमल स्वर्गियारि। बिथांजों लोगोसे आगुनि दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरि सुदिन बड'सा आरो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि नीतु कुमार ब्रह्म बिथांमोना बे जोबथा सानाव बाहागो लाफैयो। बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि हारिमु नेहाथारि कमल स्वर्गियारिया खौरांगिरिनि गेजेरजों राबां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादखौ बे हारिमु मावबादाखौ खुंफुंनायनि थाखाय साबायखर बावो आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि बे हारिमु मावबादाखौ बर'नि हारिमु आरिमु आसार खान्थिखौ फोथांनानै लाखिनो थाखाय बे हाबाफारिखौ लानाय जादों होननानै फोरमायो। लोगोसेनो फैबाय थानाय बैसागुआव बर'नि रायजो राजाफोरखौ बर' हारिनि गाननाय जोमनाय दामनाय देनाय आरो रोजाबनायजों बैसागुखौ रंजानो थाखाय खौरांगिरिफोरनि गेजेरजों खावलायहरो। राबां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै हारिमु मावबादाखौ बिथांमोना 2 एप्रिलनिफ्राय जागायनानै दिनैसिम 10 सान बिथांमोना खाम दामनाय आरो सिफुं सुनाय आरो सेरजा हुनायजों लोगोसे बर'नि बैसागु मोसानायखौ लानानै बिथांमोना हारिमु मावबादा लानाय जादोंमोन आरो नैबे हाबाफारिया दिनै जोबनायनि लामायाव आरो दिनै बेजोंनो लोब्बा लाखिनानै दिनै फोजोबनाय हाबाफारि बिथांमोना लादों आरो बेहाय आंखौ बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि हारिमु नेहाथारि महरै बिथांमोना नैबे हाबाफारियाव आंखौ बाहागो लानो हांख्रायनाय लेखा दिनै आङो बेहाय बाहागो लानानै थारैनो गोजोननाय मोन्दों। बिथांमोना दिनै 10 साननि गेजेराव बिथांमोना दिनै बर' लाइमोनफोरखौ बिथांमोना हारिमुनि फारसे दामनाय देनायनि सायाव आरो मोसानायनि सायाव बिथांमोना सोलोंथाइखौ बिथांमोना मोजाङैनो होनो हादों। दायो आङो बिथांमोननिसिम आङो नैबे हाबाफारिखौ लानायनि थाखाय आङो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै आङो साबायखर बावहरदों आरो दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद महरै नैबे हारिमु मावबादाखौ दिनै गुबुन गुबुन जायगायाव लागासिनो दङ। जेराव जेराव दुलाराय बर' फरायसा आफादनि दख'रा आफाद बा दालाइसा आफाद दङ बेफोर जायगाफोराव दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा बर'नि जा दोरोङारि दामनाय देनाय आरो मोसानायखौ फोथांना लाखिनांगौनि थाखाय जौगाहोनांगौनि थाखाय दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा बेफोर हाबाफारिखौ दिनै लाबाय थादों। मानोना जोङो नुनो मोन्दों दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि लाइमोनफोरा जोंहा दोरोङारि जा नलेज दोरोङारिनि सायाव जोंहा गियाना जोंहा खम जानो हमबायमोन जायनि थाखाय मोनसे समाव जोंनि बर' लाइमोनफोरा जोंनि दोरोङारि जोंहा इन्सट्रुमेन्टफोरनि अनगायै बा जोंनि बैसागु समाव बैसागुखौ बर' मेथाइजों रंजानो गारनानै जोंहा बिथांमोना सोनाबारि जा वेस्टार्न कालचार मेथाइफोरखौ लानानै बिथांमोना बैसागु रंजानायखौ नुनो मोन्दोंमोन। दा बेनि थाखायनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा नैबे दोरोङारि जा मावबादा बेखौ लाथारनांगौनि थाखाय जोंनि दोरोङारि जा दामनाय देनाय आरो दोरोङारि मोसानायखौ फोथांना लाखिनांगौनि थाखाय जोङो नैबे हाबाफारिखौ जोङो लाबाय थादों आरो इयुनावबो जोङो गोनांथि बायदियै जों हाबाफारिखौ जोङो लाबाय थागोन। हारिमु मावबादाया बर' समाजाव माबायदि गोहोम खोख्लैनो हागोन? थारैनो नैबे हारिमु मावबादाजों जोंनि बर' समाजाव गोबां गोहोम खोख्लैदों होननानै जोङो बुंनांगोन। मानोना दिनै नैबे हारिमु मावबादानि गेजेरजों जोंहा बर'नि जा लाइमोनफोर जोंहा गोबां जोंहा रोंबाय दामनो देनो आरो लोगोसेनो बर'नि हारिमु ट्रेडिसनेल जोंहा जि रोंगौथि बे जोंहा बारायबाय। दा जोंनि लाइमोनफोरा जोंनि बर'नि जा खाम बेखौ मोजाङैनो दामनो हायो, बर'नि जा सिफुं बेखौ जोंहा मोजाङैनो दामनो हायो, बर'नि जा सेरजा बेखौ जोंहा मोजाङैनो दामनो हायो। गोदोनि समाव जोंनि बा गेजेर ससेयाव जोंनि बर'नि लाइमोन खुलुमबाय। गिबियावनो गासैबो रायजो राजाफोरनिसिम आंनि खुलुमनाय सिबिनायखौ बावहरग्रोबाय आरो लोगोसे गोदान बोसोर रंजालि बैसागुनिबो गाहाम हामलायनायखौ गासैबो रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानावमोनसिम आंनि गोदान बोसोरनि गाहाम हामलायनायखौ जासिग्रोनाय जाबाय। नोंगौ जों मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै जे बड'फा गोजोरथि आरो सोलायनाय मावथांखिनि गेजेरजों
जे हारिमु मावबादा लानो थाखाय बिथोन हरनाय लेखा जों राबां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादाबो 12 साननि हाबाफारि लानानै जोङो बेखौ खुंफुंनाय जादों। थांनाय 2 एप्रिलनिफ्राय जागायनानै दिनै जोंहा 12 एप्रिल बे 12 एप्रिलसिम जोंनि हारिमु मावबादाया जोंहा थुंगेफैबाय। दा दिनैनि बे हारिमु मावबादा थुंगेनाय बे फोजोबनाय हाबाफारियाव जोंहा आलासि महरै नुजाथिफैदों जे बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां हारिमु नेहाथारि कमल स्वरगयारि बिथाङा नुजाथिफैदों आरो बेजों लोगोसे माखासे जिल्ला आफादनि माखासे दैदेनगिरि बिथांमोना नुजाथिफैदों आरो दायो जोंजों लोगोसे दङ जोंनिनो राबां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जोंहा हारिमु नेहाथारि दं जोंहा लाइथुन नार्जारि आरो लोगोसे लोगो हारिमु नेहाथारि दं जोंहा बिपुल बसुमतारी बिथाङाबो जोंजों लोगोसे दङ। दा जोङो बे बिथिङाव जोङो बुंनो हायो जे जोङो जोंनि बर' हारिनि जे गोमालांनो हमनाय माखासे जेरै आंगो हारिमु जेरैहाय मोसानाय मुसुरनाय बेजों लोगोसे दामजु जेरैहाय खाम सिफुं सेरजा बे दामजुफ्रा बर'नि आंगो दामजुफ्रा मोनसे समाव बर'नि गेजेरनिफ्राय माने गोमालांनो हमबायमोन। दा बे गोमालांनो हमनाय बे हारिमुखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा जे जांख्रिखांनाय बे मोनसे लाबोनाय बे लाबोनायनि गेजेरजों बे मावबादानि गेजेरजों दिनै बे हारिमुखौ गोमालांनो हमनाय हारिमुखौ जों हमथानो हादों होननानै जों बुंनो हायो। बेवहाय मा सोलोंथाइ होनाय जादों? दा जों बेवहाय राबां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा 4 गाहाय थांखि लानानै जों बेखौ फोरोंनाय जादों। गिबियावनो जोङो फोरोंदों जे बर' हारिनि बैसागु मोसानाय बे बैसागु मोसानायखौ जोङो मोनसे मेजर महरै जों लादों आरो लोगोसे मोनसेया जाहैबाय मा खाम फोरोंनाय जे जोंनि बर' हारिनि गेजेराव माखासे लाइमोनफ्रा खाम दामनो रोङैनिखौ नुनानै जोङो बे बिथिंखौ नोजोर बोनानै जोङो बे खाम दामनाय जों बर' हारिफ्रा साफ्रोमबो हारिमुखौ जुदि जों लाखिनो गोनां जायोब्ला जोङो खाम दामनो रोंथारनांगोन। बेनिखायनो बे खाम दामनाय हाबाफारिखौ जों लादों फोरोंनायखौ। बेजों लोगोसे दङ जोंहा सेरजा बे सेरजायाबो जोंनि बर' हारिनि आंगो दामजु जे बेखौबो जोङो बर' हारिनि आंगो हारिमु हिसाबै जों बेखौबो लादों आरो लोगोसे मोनसे जाहैबाय मा सिफुं बे सिफुंखौबो जोङो बर' हारिनि आंगो दामजु हिसाबै जों बेखौबो फोरोंनाय मावबादाखौ जों लादों। जागायनायनिफ्राय नोजोर होयोब्ला दिनैसिम बा 10 साननि गेजेरसिम माबायदि सोलायनायखौ नुदों फरायसाफोरनि गेजेराव? जे जागायनायनिफ्राय लानानै जोंहा दिनैसिम जोङो गासै जोङो दोंब्रै जोङो बैसागु मेथाइ जोङो सोलोंनो हाबाय। दा बेनि थाखाय जोंनि थाखाय जोबोद मोजां मोनसे हाबाफारि होनना जों बुंनांगोन। मानोना जे जोंनि मोनसे समाव जे बर' हारिनि गेजेराव बा बर' गामि गामि जों एसे सिगांनि बाथ्राखौ गोजोनथाव खौरां नोंथाङा नोंथांनि गला एबा अफिस फसंथानफोरखौ जोंख्लाब माख्लाब साजायनो गोसो गैया नामा? नोंथांनि गलाफोरखौ बायदि रोखोमनि जोंख्लाब माख्लाब खालामनानै साजायनो थाखाय क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरांभेलि हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों बायदि रोखोमनि आर्ट डिजाइन। क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरांभेलि हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों नोंथांनि गलाखौ जोंख्लाब माख्लाब खालामनो गोबां रोखोमनि आर्ट डिजाइन। बेफोर आर्ट डिजाइनफोरनि गेजेराव दं 3D साइनबोर्ड, 2D साइनबोर्ड, आर्क्राइलिक ट्रफी, एसिपि पेनेल, नेम प्लेटार्स, रेट्र', रिफ्लेक्टिभ साइनबोर्ड, नियन साइनबोर्डफोरनि आर्ट डिजाइनफोरखौ नोंथाङा चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलानिफ्राय मोनफुंनो हागोन। बेनि अनगायैबो इनग्रेविं सार्भिस, आर्क्राइलिक लेटार काटिं, MDF जालि काटिं, लग', ग्राफिक्स डिजाइन आरो कास्टमाइज गिफ्ट आइटेम्सफोरखौ नोंथांमोननि गलानि थाखाय चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों आर्ट डिजाइन। गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नोंथाङा नैबे 9706125636 6800981649 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।